खाथेब मोखांखौ लाना फैलायबाय आरोना दिनैहाय दिनै एप्रिल फुलनि सोर सोर थगायजाखो रायजोफोर खोन्थादो रायजोफोर मा ओंख्रि जाखो नोंसिना मा ओंख्रि कमेन्टआव होखावहरजोब आरोना जोखावहरजोब दरजा जोखावनायफोरबायदि ओमफ्राय जोंना दिनैहाय आलुजों बयलारजों आरोना लोगोफोर आलुजों बयलारजों जागोन दिनैहाय नायनो हागोन ओरै संगासिनो दं आरोना जों दा हनै चिकन पूरा चिकन चिकन गब्बर हालदै चिकन होआखै आरोना हालदै होआखै संग्राखौ नायदो एनाकन्दा साइज एनाकन्दा जाहोयो जंगलिया साइज आरोना बेनो नोंथांमोननि कमेडि किंआ ओरै नाहरसाय मानसिया नायदो देनजारखा आरोना लोगोफोर दे फैद' खावब्ला खावथानो थाब थाब फैनांगौब्रा लोगोफोर ओमफ्राय बोरो एप्रिल फुलाव थगायजाग्राफ्रालाय खोन्थाहरद' सोरनिबा हिनजाव दोनखारनाय बे समावनोमोनलै गोसोथोनाय दोनखारनांगौआ प्रपस खालामदो लामायाव थाबायनानै माबा मोनसे होनबा एप्रिल फुल होनदो सालाखौ एप्रिल फुलसोमोनलै नानि होनबानो जाबाय आरो आइ लाभ इउ होनलाबायदो आं नोंखौ गोसोथोयो होनदो दिनैथ' बिराद मोजांमोन प्रपस खालामनाय सिख्लाफोरखौ लामाजों थाबायलांदो साफा नुबानो आइ लाभ इउ होन सोबानो नागिरबा माबा मोनसे होनबा एप्रिल फुल होनबानो जाबाय आरो ओमफ्राय हालौ औ हेलौ बोरै जाखो बेदर जानानै उन्दुजोबखो ना माखोब्रा मानसिफ्रालाय